जों नुगै जों नाय मा हिमनाय ग्रेटार टिप्रालेण्ड लानि थांलाय जों तामा मांनाय जों थांसा मांनाय थांसा हमला बरायख्लाय आंनाय जों पुस पावार लायै नवा आसुय दङ जों थांसा आंनिया जों दिल्ली सिमिनक para thadi village thadi tipra sarbai malagi thangsani kok pirdi bubagrani kok pirdi bubagra tamanai jera thansa nayo jini thani kuno kisu sanjia ekmatro thansa se sama o thansa se bubagrana ma ranai khazani ta hute bhuksang जों thansa juti rei mai angkai जों 2023 ni lorai ni plot de greater tipraland no जों plot na nangnai tangai जों greater tipraland ma san जों tangai plot ni o kongna sanai जों थानसा मांगै जों greater tipraland ma binai khazani ta hute bhuksang जों greater tipraland no plot ei maya जों जे समय एनजिओ तंफो जों ओ रिस्ति मुगो आं अन्य कन्स्टिट्युएन्सि सैया अन्य कन्स्टिट्युएन्सि अन्य रकम फिर आनि कन्स्टिट्युएन्सि नाय माबाय दङ मानसि रकम सिपिएम हुंदों कांग्रेस हुंदों बीजेपी हुंदों तिप्रासा कोनो दिनो सुजुग माजे ओ बारो फार्स्ट टाइम तिप्रासानि अंगै 70 बछर पर जिनि राज परिवारनि अंगै जिनि हा बुबाग्रा जोनो फार्स्ट टाइम सुजुगबो ओ जागानिबो जेनारेल सिटनिबो तिप्रासा बासाबै नाय नाय जोनो तिप्रासानो वाइसा सुजुगता ओ सुजुगनो लांनो नाय तिप्रासानि कामखौ बुंसं 40 टा सिट बासानाय जों तिप्रा मथा ओ 40 टा सिटो जों ओ रिस्टिमुक सिटनिबो जों थुप्लाय अंगै जों कायसे एमएलए मारै नाय बुबाग्रानो ओ जागानि एमएलए अंगै जे थानाय आबो जों तिप्रासानि बागै कक सानाय ग्रेटार तिप्रालेण्ड नि बागै कक सानाय जिनि बागै ग्रेटार तिप्रालेण्ड दै फैनाय जिनि बागै अस्तित्व रक्षा खालामनाय जिनि बागै एडीसी एरियाव रास्ता काम दै फैनाय जिनि बागै हस्पिटाल स्कुल जत्तनो दै फैनाय खाजानि ताखौ दै बुकसं जों जे समय ओ जागानि एमएलए रैफाय मान जिनि तिप्रासा सरकार जेफ्रो अं आफु जत्त किसु सम्भव होनाय असम्भव जिनिस दंला नों बीजेपी नायदि सीपीएम नायदि जेनारेल एरिया सब किसु दं एडीसी एरिया तामरो ताबक सीपीएम रो 125 अमेंडमेंट बिल सानै दं नों आगे सरकार तंफ्रो 25 बोसोर सरकार तंफ्रो नों तांगि सानियावबा नों तांगि 125 अमेंडमेंट बिल सानियावबा बीजेपी रो सीपीएम रो 25 बोसोर सीपीएम दं खानाबले 125 अमेंडमेंट बिल तांगि सानिया एडीसीओ तंगि थांगा विधानसभा तंगि थांगा एमपी पर्यन्त नरकनि जितेन चौधरी बाजुमन रियां बरक तिप्रासानि एमपी अंगि थांगा तिप्रासा एडीसी एरियाव विकास दियांखा सबका साथ दियांखा जेनारेल एरियाव सिबिसे सबका साथ सबका विकास एडीसी एरियाव ताबं नायदि कायसे स्कुल काम दितं कायसा रास्ता काम दितं दुई देमान थ दुई ग्रि टाइमो दुई क्राइसिस समय सबरो जिनि बुबाग्रा सिरो एडीसी सरकार सिरो खाजानि ताखुते बुकस अब कुनो बीजेपी रैया बंगिया पावर दङ बंगिया सब किछु दङ बीजेपी नि अब दुई पर्यन्त रै मानो किन्तु रैया इलेक्शन साका सिमिसे फाइनाय ताबो विलेज काउन्सिल इलेक्शन खाय दैनि समस्या खामो विलेज काउन्सिल इलेक्शन खालायरिया उल्टा कोरोनानि रै मार्क्स दिने उल्टा नोटिफिकेशन रै दङ बीजेपी सरकार विलेज काउन्सिल न पिछाइ रै दङ तानि बागै विलेज काउन्सिल न पिछाइ र तिप्रासारा जुदि विलेज काउन्सिल अंगिया कांगाय सिने मानथाय सप्ताय जत्तनो बन्चित अंगाय जत्त किसिमनो मानजांनाय आ बागै न दिनि विलेज काउन्सिल खालादिया अब कोरोनानि नोटिफिकेशन रै पिछाइ रै दङ किससा आसुबो 1 किलोमीटर से रास्ता कामनुक्ला रास्ता थांगांगाय अरने रास्ता काबाय रास्ता बायजाक रास्ता दै मालै दंमा आबसे सुंदुक पाइनाय एडीसी एरियाव किसा जतिबो रास्ता कामखै बिथि काहा मानजिया जों जे टाइमआव असुस्थ हं जों बहुत जायगायाव थांनो नां जों जिबियाव थांनो नांगौ जे टाइमआव जिनि असुस्थ एकदम जों बासे मानाय जाफानो हस्पिटाल कान्द्र मानखांखै बासे मानाय ओ समय हस्पिटाल गैयिनि जों बासे मानिया दैमा थांगौ रां फैसा गै जों जिबियाव थांनानै रां फैसा गै जों दिनि सामन्ताय जानाय दिनि दिसानाय खाना मा पाइनाय दिनि फुंगो दिसानाय सारिबो बाजार थांनाय मा पाइनाय जोंलाय बरनि रां फैसा मोननायबा जों बरनि रां फैसा मोननाय जिनि रां फैसा गैब्ले आसो आबो जों आसो गरिब फेमिलिनि अंगै जोंलाय बरनि आसो
रां फैसा खालायनाय आसो जों असुस्थ जों बर'नि हस्पिटाल थांनाय ताबो आबुनो नुगै हस्पिटाल बो चिनि एडिसिओ बुबाग्रा एपोलो हस्पिटाल बाय एपोलो नि कायसा हस्पिटाल सामि रखनाबले चिनि बुबाग्रानि नेतृत्वै तिप्रासर आसो जे बेमार बाय मानजाबे तो माने और थांगै थांगै किसाजरा फन हामदोंलै बुबाग्रा सामि रखनाबले ताबो तिप्रा मुथा फायमाने यागुतै कायसा कायसा इंग्लिश मीडियम बो तिखायना नाय तंगनाबले आबो रास्ता बो सानना नाय तंगो दैनिबो व्यवस्था खालाय तंगो कुनु सरकार खालाया किन्तु बीजेपी रा बंगले वानजे एरिया सिमिसे खालाया तिप्रासा एरिया खालाया तिप्रासा एरिया फेगाखा गाय सबका साथ सबका विकास नहीं चाह किन्तु लोहा गए कुनु किशोर लोग तब आम तो सरकार न नरक वान शक्ति 2023 उस सरकार न नरक तुदे तुनाई के वैसा सरकार फाइमानी सकां इलेक्शन सकां सुन तमसा मिस कॉल देने से भी नौकरी मिलेगा बीजेपी फोन मिलेगा सरकार फाइमानी पर तमाशा पान की दुकान दो गाय पालो दूध बेचो अब से बीजेपी रखने कौन में थांगा नों तमाशा इलेक्शन सकाओ बुरा बुरी बात बसु दिनाय समर्थन दिनाय रेगा बसु दिनाय बिया थांगा बो ताबो के सरकार फाइमानी पर तमाशा गाय पालो दूध बेचो पान की दुकान दो ये है डेवलपमेंट न साकरी रनाने कक पॉसिबल पलक्सदी मिस कॉल रनाने साकरी रनाने बो उल्टा के नरक तमाशा जका और बीजेपी ने भूत रय नरक उल्टा सजकना बोले जों उल्टा बंग भूत रिजन उल्टा मुसुक सलाम दा मुसुक तिफ्रास करना आफु मुसुक वान सका जे मुसुक पलक्दी दूध फाटी से इंजाक्सियो आबुने डेवलपमेंट आबुने बाकी देश सरकार दै भाई बीजेपी राव आबुने बाकी देश भूत र आबु हाय रंग जों सिनिनि नङा आबु बात सरकाराव आबु बात पारि रंग आबु रंग जों तापक जुदि सिनिया कांकाय जों ते वाइसा दै फेका कांकाय जों कमर नाय 2026 दी एलिमिनेशन आबु बीजेपी रावनि नेतृत्व यांनाय सीपीएम नि नेतृत्व यांनाय आबु हाय सरकाराव जों कासुनि नांनाय सिनि यावो क्षमता से करिन कांकाय ओ समय जों कक खायसादे थांनि सेमनाय जों तिप्रासाराव एमएलए कायसा बकरै नेता कायसा बकरै करिन कांकाय ओ दी एलिमिनेशन कासुनि कक केबरि सेमनाय तो निनिया क्षमता तांगला खजानी ताकते बुकसं आमते निनिया पावर बुकंगला ताबक जे हायके सुजुगमान 2026 नि पर नों आफु सुजुग सिमांगला बक बटर कायसा से थामागला बाजार सभा से खायमानगला आफु बाजार सभा खायनि पजत सं सुजुगमानगला 2026 नि पर सिनिया कुनु किसु से तंगला जों वारसानि नांनाय जों सिनि नांनाय आसुनो सावै आंगानि करन असुनो